दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन 1967 to 1993 खुलुमबाय लोगोफोर आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव जोंहा मा हिस्ट्रिकेल बिजाब दिहुनगोन बेखेवगोन बेखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिगोन लोगोसेनो आरो बे खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव सोर बाहागो लाफैगोन नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आंनि भिडिअ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन 1967 to 1993 बे बिजाबखौ जों बेखेवगोन मुगानि साखि एक्टिभिटी रिपर्ट अफ एबसु इन दा निउज बड'लेण्ड महोत्सवनि कफि टेबल बुक आरो समनि बिबुंसार बे गासैबो बिजाबखौ बेखेवनाय जागोन आरो बयनोबो एभेलेबल मोनहोनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जागोन बेलासे जोंहा हाबाफारि दङ आन्डारस्टेन्डिं पिस हार्मनि प्रस्पेरिटी फर कमिउनिटी डेभेलपमेन्ट इन बिटिआर एन्ड आसाम मानगोनां प्रफेसर रमेश बरदुवास भाइस चेन्सेलर आरो इमिनेन्ट गान्धीयान बिथाङा बाहागो लागोन गोदान दिल्लीनिफ्राय फैनानै आदित्य खाख्लारि अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि अल आसाम फरायसा आफादनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो प्राय 50तानिबो बारा माहारियारि फरायसा आफाद आरो जातीय दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन 16 तारिखआव जोंहा अपेन सेसन दङ आरो बे खालि गुबै हाबाफारि बे अपेन सेसननि गाहाय आलासिया जागोन भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथां आरो बिथाङा 12ता बाजियाव जोंनि बे जुथुमसालियाव जेराव जुथुम्मा खुंगोन बेयाव सफैगोन आरो प्राय 2 लाख जिखिनि बर' हारिनि रायजो राजा गेदेमा सुबुंमोन गासैखौबो बिथाङा एड्रेस खालामगोन गुबुन गुबुन हारिनिबो जोंजों रायजो जाफानाय बिदा फंबाय बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो 2 लाखनि बारा टारगेट लानानै बे गेदारिंखौ जों खालामनो नागिरदों आरो बेयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां स्पिकार बिश्वजित दैमारि बिथां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि एमपि रोनगोरा नार्जारि एमपि दिलीप शइकिया मन्त्रि अशोक सिंगाल मन्त्रि अतुल बरा एमपि जयन्त बसुमतारी कार्बि आंलंनि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां मिनिस्टार बसुमतारी बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि गेदेमा बिथां जिखिनि जोंहा अन भेहिकेलफोर दङ बिनि गेजेरजों बे जुथुम्मासालियाव बाहागो लाफैनानै बर' हारिनि गिदिरथार जि मोनसे थांखि जि ग्रेटनेस आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जोङो गोजोन होनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थाबावनाय सुक्तिनि जेंना जेंसि सुस्रांनाय बर' हारिनि आद्रा जिखिनि जोंहा सिमां आरो एजेन्डा दङ माहारिबादनि जि जोंनि जि इउनिटि आरो जोंनि जि गोजोननि जि मोनसे नेरसोन बेखौ बयबो जाहाथे ज' फैनानै दिन्थिफैयो बाहागो लाफैयो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गासै मिरुनि जिल्लानि दख'रानि जानानै आरो बे टीमनि जानानै आं बयबो बर' आइ आफा रायजो राजाखौ खर' गंग्लायै खुलुमदों आरो आनान गसाइनि अननायाव रायजो राजानि आशीर्बाद आरो अननायाव बे हाबाफारिया बे जुथुम्माया खोब मोजाङैनो जाफुं